हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै सावरायमेल लादों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि नब्लाङाव बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरेस्ट राइट एक्ट 2006 नि बायदियै एफआरसि कमिटि आरो 2012 एमेन्डमेन्ट रुल बायदियै सिएफआर कमिटिनि गेजेरजों आरो लोगोसे रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै नायबिजिरनायनि गेजेरजों थि खालामनानै हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै सावरायमेल लादों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि नब्लाङाव दिनै बासबारि ओनसोलनि गासै गामिनि गामिगोरा आरो गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि बे कमिटिखौ दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै सुजित कुमार मोसाहारि आरो नेहाथारि महरै मधुगोरा बसुमतारीखौ बिबान होनानै बे कमिटिखौ दाफुंनाय जायो। बासबारि आनसलिक हिसाबै जोङो रायलायनायनि थांखिया बेनो जे जोंनि बे बासबारि एरिया बा परबतजरा एरियानो गासैबो रेभिनिउ भिलेजजोब आरो बे रेभिनिउ भिलेजनि आन्दारावनो माखासे रिजार्भ जानानै दङ। रेभिनिउ भिलेज आरो फरेस्टजों लानानै थि हिसाबै सिमाफ्रा नंजोबा, बेनिखायनो जोंनि बे जायगायाबो क्रिटिकेल। बेनिखायनो जोङो बे खामानिफोरखौ हा हुनि खामानिफोरखौ मा रोखोमै जोङो मावफुंनानै लानो हागोन बे बिसयखौ लानानै जोंनि इन्टेलेक्सुयेल मिट हिसाबै जों गुवारै सावरायदों। दा जोङो दिनै बेखौनो सावरायबाय जे जों मोनसे जइन्ट सार्भेनि थांखि लादों रेभिनिउ आरो फरेस्ट मोननैजों, जे जइन्ट सार्भे खालामनानै थियै बबेखिनि एरियाया रिजार्भ फरेस्टआव हाबदों, बबेखिनि एरियाया भिलेज रेभिनिउनि आन्दाराव थादों बेखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो सावरायदों आरो जोङो गभर्नमेन्टजों जगाजग खालामनानै बे खामानिखौ मावगोन। आरो जायफ्रा फरेस्टनि भिलेजनि आन्दाराव गोलैदों बे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों फरेस्ट राइट कमिटिखौ दानानै बे खामानिखौ मावफुंनाय। आरो माखासे गामिया बे आनक्लास फरेस्ट हिसाबै गोग्लैनानै थादों। दा एस पार गामिनि जे गभर्नमेन्टनि रुल बादियै जोङो सिएफआर माने कमिउनिटि फरेस्ट रिसर्सनि गेजेरजों जोङो गामिया बे हाखौ माबोरैबा बोननानै दोननो हागोन बे बिसयखौ लानानै गुवारै सावरायदों। आरो बेहायनो जोङो थि जाबाय जे जों इमिडियेटलि प्रत्येकटा गामियानो मोनसे गावसभा हिसाबै कमिटिखौ गठन खालामगोन आरो बे कमिटि खालामनानै जोङो बासबारि आनसलिक हिसाबै जे जोङो मोनसे कमिटिखौ जोङो फाइनाल खालामसिगोन आरो बे कमिटिनि गेजेरजोंनो जोङो डिपार्टमेन्टेलि जगाजग खालामनानै गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो आखाइयाव जोङो लाबाय आरो सिद्धान्त खालामबाय। गायसनाखै, गायसननायाथ' आगोलावनो गायसनखादोंमोन। मोनसे जोङो बासबारिनि नाम लानानै जोङो एफआरसि कमिटिखौ दाबाय। दा बे बासबारि एरियानि थाखाय समस्या नङा, बे समस्याया जाहैदों गोबांथार आनसलिक एरिया बेहाय जोंहा समस्या दं। आरो हायोब्ला जोङो परबतजरा डिस्ट्रिक्ट हिसाबैबो सानसेनि समावहाय बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो समाधान खालामनायनि थाखाय लांनायनिबो जोंहा थांखि दङ। दा दिनैनि मिटिंनि गेजेरजों गामि गामियाव थानाय बे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बिथांमोनहाबो आवगायबोदों आरो बे आवगायनायनि गेजेरजों बिथांमोनहाबो गामियाव मोनफा मोनफा गावसभा दानानै कमिटिखौ खामानिखौ मावनानै जोंनि बे आनसलिक कमिटियाव जगाजग खालामनानै खामानिखौ मावलांनायनि थाखाय सिन्था खालामदों। आरो गभर्नमेन्टनि थाखाय प्रभिजन दङ आरो बे प्रभिजनखौ स्टेप बाय स्टेप थाङोब्ला निस्सय मावनो हागोन। जों आसा खालामदों दानि गभर्नमेन्टआ बे खामानिखौ मावफुंगोन होननानै जोंहा आसा दं। खारन जोंहा गोबां सम जों भुगिनानै दङ। दा बे हाया जइन्ट सार्भेनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खामानिफोरखौ मोजाङै मावलाङाब्ला जोंनि खामानिया आवगायनाय नङा। आरो जोंनि आनसलिकनि दा बर्थमान कमिटि दानाया जाहैबाय सुजित मोसाहारि बिथाङा प्रेसिडेन्ट आरो आफाद सेक्रेटारि हिसाबै मधुगोरा बसुमतारी हिसाबै जोङो सायख'बाय आरो आंखौ एडभाइसार हिसाबै सायख'नानै लाबाय। आरो बे खामानियाव गासैबो जोंनाव सहजुगिता हिसाबै बर' समाजनि बा ट्राइबेल संघनि बा आबसु जों गासैखौबो लानानै जोङो आवगायलांनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आरो गामिनि मानसिफ्रा बेहाय खुनु मोनसे आफाद बा पार्टि हिसाबै बेबायदि भेदाभेद खालामाखै, गासैबो जोंजों लोगोसे दङ आरो बे हानि खामानि मावफुंनायावहाय गासैबो जोंनो हेफाजाब खालामनानै मावफुंनो थाखायहाय खोथाखौ होखाबाय।